भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो बै साबस्क्राइबाव थुना दाबावदे सनाखौ दे साबस्क्राइब खालामनानै दाबावनानै जल्दि बारायथोंसै आं जल्दि एसे बारायबासो भिडिअ बानायनो गोसो जायो ओंखायनो एसे बारायहोथारदों खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय आं दिनै नोंसोरनो ससे भिडिअ दिन्थिलांनो नागिरदों दिनैहाय फार्स्ट माने आंहा फार्स्ट होनफ्लांदों माने आंहा दिनै सुट्टि जाबाय नालाय थाबनो साटरडेमोन दिनै सुट्टिमोन बाट दिनै माखासे खामानि दंमोन ना बेनि थाखाय सुनिबारबाबो आं डिउटि मावहैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय दायो सुट्टि जाबाय हाफ डेमोन ओमफ्राय दायो आङो थांनो नागिरदों नानिखौ लायनो स्कुलनिफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि नानिनि फिसाजोनि स्कुला माबे दिन्थिलांनोसै थुदो बिदिब्ला थांनोसै थाथ'दे राजादो आं थांसै दे लाइट अफ खालामनानै था लाइट अफ बै मोनसेयाबो खोमोर क्या थांनोसै थाबायलांगासिनो नै लोगोफोर न'फोरखौ नायनो एफा मोजां मोनथारसिगोन लोगोफोर बेलेग गथ'फ्रा ओंखारजोब्बाय हनै बास फैयोमोन बासाबो थांगबाय फैनानै दायो आङो नानिखौ लायनोसै नाहरहांदो नुहांदों स्कुला नेगासिनो आङो माने फिसा क्लासखौ हगारग्रोदों नानिमोना दासो बेल बुदों फैगासिनो नै जोंना नानिया फैबाय माने सोरखौबा बाय होनदों आंखौ नायसनबावाखैसो बियो जि रायज्लायदों हनै आंखौ नायसनखायाखै बियो हनै रायज्लायगासिनो दंबाय नुसनबावाखैसो नै लोगोफोर न' मोनबाय जोंहा दायो थांनोसै जानोसै गोसोबायदि मा जागोनथाय मा दं मैगङानो मैयानि दं ओमफ्राय दाउदैनो मानो दं एवस्लाबायनानै जाद्लाबायनोसै लोगोफोर जाद्लाबायनांगौलै ने ओंखाम दंखायो दा ने माबाल' संसैदां मा होनो बिदिनो दाउदैफोरना क्या कर रहा है आप दोनों क्या कर रहा है निकालते हो अंडे एले मा फ्रिजावहाय केक दङ माबा औ मा होनो दरवाजा थोड़ा खोलो बहुत ज़्यादा गर्मी हो रहा है पर्दा ढक के रखो ओंखामखौ जानो जागोन ना जानांसै दाउदै गरमथारलै ना गोरान बाथोन एवबाय ओंखाम गुदुं खालामबाय दैजों सोमनानै दांनोसै गोथाव मोनामग्लुंजोब्बाय बियो जा मुगैयो बेयाव मानसिफ्रा ना गोरान मोनामबा छिछि क्या बदबू मार छिछि बोलेगा अभी को देखना बेयाव ना गोरानखौ रावबो जाया बिराद मुगैयो मोनामजानो हायानो मालाय जोंहा आरो गोथावसो मोनो ना गोरानखौ दुगै दं ओंखाम जाखांनानै दुगैयोनो जादनो जानायनि सिगांसो दुगै दा साफानो मासि मैला मोनामब्रब थेब दुगै ना गोरान बाथोन मा खाओगे
मछली सूखा मछली का चटनी खाओगी? सूखा मछली का चटनी खाओगी? नहीं, आपको अच्छा नहीं लगता है? तो अच्छा लगता है जाने से जहाँ नहीं हम बाथोन दाउदै बाथोन ओंखाम जानोसै उखैथारबाय लोगोफोर दे बिदिब्ला जों जाबाय थाथोंसै लुबैनाङा दे थादो गोथावनो जानोसै ना गोरान बाथोन जादै नै दाउदैयाबोला दै गलायनानै दै सोमनानै जानोसै दैजोंसो गोथाव जायो खांबाय लोगोफोर दायो आराम खालामसै एसे मेंबाय उन्दुनोसै दे होमबा आं भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै दे नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्लायबा लाइक खालामदो आरो बै साबस्क्राइबाव थुना दाबावदे सनाफोर प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै जल्दि बारायथोंसै आंबो जल्दि एसे बारायबासो भिडिअ बनायनो गोसो जायो ओंखायनो एसे बारायहोथारदो लोगोफोर दे लोगोफोर बाय आंनि सनाफोर बाय उन्दुनोसै दानोसै